बेनिफ्राय बाजैया रायलायो मा मानसिमोनबा बैसाग मानसि ना मिसिं आरोना होनबाबो बर' रोंगौ ना बेनिफ्राय माबाया धोरोमा मा धोरोमबा बाथौ गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो जियादल हालामनि सिङाव थानाय दिहिरि होननाय जायगायाव आरोना लोगोफोर एकदम ओरैबायदि गोरान मिथिबायना लोगोफोर जियादल दैनि माथावरि सायाव दङ माथावरि सानिफ्राय एसे नायना लानि नै दाथ' बारा दै गैया बेनिफ्राय दैज्लाङाव बिराद दै जायो आरोना नैबे माथावरि बेनिफ्राय नै माथावरिनि गाहायावनो डाइरेक्ट न' दंखायो बायसान्स जुदि माथावरिया बायनांगौबा एकदम न'खौ फुरा लांखागोन आरोना लोगोफोर नै माथावरिनिफ्राय बेसे गाहायाव न'आ दं बेनिफ्राय नै ओरैजायबो एकदम न'खर गोजा आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो बर'फोरनि न'खराव थांनानै एसे सावरायहैनि दै नायना लाबानो जाबाय लोगोफ्रा खुलुमबाय दे खुलुमबाय इखिनि गामिया मा गामिमोनलाय दिहिरि सापरि ना ओमफ्राय बर'फ्रा खै घर दं इयाव जोंना माबा दं खोमा 17 घरसो दं ना बेनिफ्राय बिसोरो बर' रोङोना रोङा मानसिफ्रा रोंजोबो ना बेनिफ्राय गाननाय जोमनाय गासिबो बर'नि नामा बर'निबो गानो हारि हारियाव थानायखौ माने मिसिं हारिनि गेजेराव थानाय नालाय माने इसोरजों मिलायनानै थानो गोनां जायोना ड्रेसफोरखौबो गाननो गोनां जायो बेनिफ्राय बेबायदिनो मिटिं बायदिसिनायाव थाङोब्ला बा बैसागु बायदिसिनाफोर जुदि फालिनो गोनां जायोब्ला माबायदि ड्रेस गाननानै फालियोबा बैसागु खालामा बैसागुफोर जेबो बानायाना हारसाफोरजोंनो ज' खालामबाय ओमफ्राय गाननाय जोमनायाबोथ' होनबा इसोरनिनो ड्रेस गाननाङो बिदिबो गानो जोंनि बाजैमोना बर' गानो ओमफ्राय जेनेबा मोसानाया बर'नि मोसायोना ना मोसाया गुबुन हारिनि मोसायोना गोबां दुखुनांथाव आरोना बर' जानानैबो माने गुबुन हारिनि गेजेराव थानाय हिसाबै गुबुनजों माने मिलायना थाफानो गोनां जायो गाननाय जोमनाय गासिबो माने जेनेबा हमना ला गुबुन हारिनिखौनो बांसिन बाहायनाय जायोना बाथौ नामा ब्रह्मबो दं बाथौबो दं आरोना बेनिफ्राय मोनसे खोथा दै जेनेबा बेखिनि हाफ्रा गाव बायनानै थानाय ना गुबुननियाव आयदारि गाव बायनानै थानाय ना बेनिफ्राय पन्सायतआ बबे पन्सायतआव गोलैयोबा जियादल पन्सायत गोलैयोना इयावथ' गासिबो मिसिंसि गोजा खोमा ना बेनिफ्राय बिदि आइवाइफोर न' मोनगोन ना मोनाखै गुबुनफ्रा आवगोल मोनदोंना सरकार दा बेनिफ्राय बेयावथ' दै लोमो खोमा ना लोमला ना माथावरिया होथेयो ना जोंनिफ्राय जों बबेयाव हा बायबाय थानो गोनां जादों हा जेनेबा बिथायाथ' दङ गायग्रा हाफोर दंना गैया गायग्रा हा गैया ना ओमफ्राय मा मावनानै जायोबा बिदिनो बन्दकफोर लायो बे जों बावाफोर फैयो अबेखै ओरै सिगांखै दैमा बारनानै दैमानि ओरैथ' बिराद दै जायो खोमा ना आवगोल जायामोन जोंनो जोंनि गामियानो हारसा गामिजों ओमफ्राय सरकारा सापरि मथारि गंसे बेजों फैनानै हाबनायखाय दै लोमबाय थानाय बाला जानाय माबादों उसित माने जेनेबा माथावरिखौ खोनायनि थाखाय नोंसोरखौ माने एक्साइ थानो होदों ना बेनिफ्राय ओरै बारनायनि पन्सायतआबो एखे खोमा नोंसोरजों नङामोन ना बेलेग समाजान ओरैजाय समाजान ना समाजाना एक्सट्रा ओरैजाय पन्सायत दंना ओमफ्राय जियादला ओरैजाय माने एक्सट्रा पन्सायत आरोना ओमफ्राय मादैया मा हारिनिबा सनवाल ना माजुलिनि
बर'थ' बारा रोङा खोमा मादैया बारा रोङा होमबा एसे मादैजों रायलायनि बर' रोङो दा बर'थ' अलप बुजि पाওঁ बुजि पाই ক'ব নাজানে বুজি পাই मादैनाव बबेयावमोनबा जायगाया सिगांनि जायगाया মোৰ জেগা মাজুলী মাজুলী না মাজুলী এনেকা সোণোৱাল কছাৰী গাঁও सनवाल कसारी गामिनि सनवाल आरो ना সোণোৱাল इनिफ्राय हालिबाई कছारी सोণोৱাल कছारी বুলি কয় इनिफ्राय गाननाय जोमनायाबोथ' नोंथांना बर'नि नंला जाहैबाय गुबुन हारिनि जाबाय आरो ना गोबां दुखुनांथाव जोंनि बर'फ्रा माने किसुमान माने बिथोर बिथोर जायगायाव गुबुन हारिनि गेजेराव थानानै माने गाननाय जोमनाय जानाय लोंनाय हारिमुखौ सोलायजोब्बाय দখনা পিন্ধো এনেকে বিজেন্তিবোৰ নানি মোৰ বাজে আছে নহয় তাত জালে পিন্ধি যাওঁ দখনা পিন্ধো বাৰু নিপিন্ধে দখনা আছে সকাম এনেকে সকাম চকাম কৰিলে মই দখনা পিন্ধি যাওঁ তাৰ ঘৰতো কেতিয়াবা সকাম এনেকে ডাঙৰ সকাম কৰিলে দখনা পিন্ধো এনে ঘৰত থাকিলে আমাৰ এনেকুৱা এতিয়া মিচিং সমাজ যে সেইকাৰণে এনেকে এইটো ষ্টাইলত থাকো আমি ৰাইজীয়া যেনিবা মিচিং জেগা অসমীয়া কছাৰীবোৰ আছে মিচিঙো আছে সেইকাৰণে থকাটো সেইকাৰণে অসমীয়া কাপোৰতে পিন্ধি সাজটোৱে পিন্ধি থাকো बेनिफ्राय गथ' गथाय साबैसे दङबा গত ছোৱালী দুটা বিয়া হ'লেই সৰুটো এতিয়া মেট্ৰিক দিছে এইবাৰ তিনিটা ছোৱালীয়ে তিনিজনী অকল ছোৱালী তিনিজনী ল'ৰা নাই ল'ৰা নাই ছোৱালীকেইটা মেট্ৰিক পাই এজনী মেট্ৰিক ফেইল হৈ থাকিলে ডাঙৰজনী তাৰপিছত মাজুজনী মেট্ৰিক পাছ কৰিলে এতিয়া সৰুজনী মেট্ৰিক দি আছে গোগামুখত গোগামুখ কোন স্কুলত বা গোগামুখত বেলবাৰী স্কুলত এতিয়া মেট্ৰিক দি আছে তাক চিনি পাই তাতে থাকে নেকি হ'ব দে তেতিয়া ধন্যবাদ থাকিলে दा आङो फैयै फैयै गुबुन मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय दै लोगोफोर बिसानि नुथायखौबो एसे नायना लादो लोगोसेनो बिसानि गार्जेनजों एसे रायलायनि बर' रोङो ना बर' रोङा रोङा खुलुमबाय अगमान नाजानो निकि बर' কি লিখে ন বসুমতাৰী বৰ নাজানো হৈ থাকিলে ন আগত পুৰণা ঘৰটো ক'ত আছিলে বা পুৰণা ঘৰটো প্ৰথমে এইখিনিতে আছিলে ন কিমান বছৰ হ'ল ইয়াত আহাটো ইয়ালে এতিয়া অহা 2 বছৰ হৈছে ন তাৰ আগত ক'ত আছিলে বা আগতে ইফালে আছিলে কি গাঁৱত আছিলে নলনি পাম ন কোনটো কিবা পঞ্চায়তত পৰে এইটো জীয়াদল পঞ্চায়ত ন তাৰপিছত মা দেউতাও নাজানে চাগে বৰ নেকি মায়ে জানে দেউতাই নাজানে দেউতা নাই ন মায়ে জানে মা ক'ত আছেগে এতিয়া সিফালে আছে ন পাছত যাম বাৰু মাটিটোতো আপুনি নিজে কিনি ঘৰ বনালে চাগে ন তাৰপিছত খেতি পথাৰ আছে নে বা খেতি পথাৰ আছে সিপাৰত আছে ন নদী সিপাৰত আছে এনে আপোনাৰ শালি খেতি কৰিব পাৰে নোৱাৰে বাও অকল বাও ন বাওৱে পেলোৱা হয় ন কেইবিঘা আছে মাটি 6 বিঘা আছে ন এইটো বছৰৰ কাৰণে জুৰি যায় নে জুৰি তেনেকে নজুৰে কাম কৰিবলগীয়া হয় কি কাম কৰে বা মিস্ত্ৰী কাম কৰে ন এনে মানে হাজিৰা চাজিৰা কৰি মেলি হ'লেও মানে নজুৰাখিনি কিনি খাবলগীয়া হয় ন তাৰপিছত বৌৰ লগত অকণ পাতি ল'ম নেকি নমস্কাৰ বৌ আপুনি কি হয় মিচিং হয় নেকি মিচিং হয় ন আপোনাৰ ঘৰটো ক'ত আছে বা অৰিজিনেল ঘৰটো এজাৰগুৰি কোন চাইডে আছে হলকবাৰী চাইডে আপুনি তেতিয়া মিচিঙে হয় ন কেইবছৰ হ'ল বিয়া পাতা 10 বছৰমান হ'ল ন তাৰপাছত আমি ইয়াত দেখিছোঁ যেনিবা আপুনিতো বড়ো লগত বিয়া হৈছে ন কেতিয়াবা বড়ো ড্ৰেছ পিন্ধা হয় নে নহয় দখনা পিন্ধা হয় না নহয় কেতিয়াবা হয় ন তাৰপিছত ঘৰত থাকিলেতো একেবাৰে নিপিন্ধে চাগে পিন্ধিবি মাজে মাজে পিন্ধিবি পাৰিলে মানে বড়োত কথা পাতিব অকণমান শিকিবি ল'ৰা ছোৱালীবিলাকক অকণমান শিকাবি কেলে ক'লে মানে বড়োৰ লগত বিয়া হৈছে যেতিয়া ন ক'ব গ'লেতো এনেকুৱা হৈ গ'ল এতিয়া দাদাইহঁতে যদি নিজে বড়ো হয় বসুমতাৰী হয় যদি বড়ো ভাষাই নাজানে তাত মানে অকণমান মানে ভাবিবলগীয়া হৈছেগৈ হ'ব তেতিয়া ন দে ধন্যবাদ থাকিলে दा जों फैयै फैयै आरो गुबुन मोनसेनि न'खराव थांलायनोसै लोगोफोर बिसानि नुथायखौबो एसे नायना लाबानो जाबाय नमस्कार আপুনি কি লিখে বুলি ক'লে বসুমতাৰী ন
তাৰপিছত বড়ো ভাষাটো নাজানে চাগে জানো কিছুমানটো অলপ কিছুমানটো জানে। পাহৰিছে আৰু অঁ জেগাত জন্মগত ইয়াতে অঁ ইয়াতে ন বৰ্তমান অঁ সৰুৰ পৰা ইয়াতে জন্মগত হ'ল অঁ। আৰু এই বেচাং জেগাতে আমাৰ জন্ম কৰা হ'ল বেলেগ জেগাতে ন অঁ তাৰপাছত ঘৰবিলাক দেখিছোঁ আপোনালোকৰ চব মানে চাংঘৰ গে ইয়াত কিহৰ কাৰণে চাংঘৰ বনোৱা হৈছে বা পানীৰ কাৰণে না এইটো অঁ। ইয়াতো পানী আছে অঁ, বৰ্তমান এইটো বাৰিষা হ'লে আঁতৰলৈকে পাই যায় অঁ মইতো ইয়াত মানে আহি পেলাই ভাবিছিলোঁ চব চাংঘৰ এইবিলাক বড়ো হয় না নহয় এনেকৈ ভাবিছিলোঁ মানে আমাৰ ইয়াতো চব বড়ো মানুহে বেছিভাগ আছে অঁ। এইটো আমাৰ পৰিয়ালকেইটা অঁ চব চাংঘৰে চাগে ন অঁ এইকেইটা বড়ো ঘৰ অঁ অঁ এইকেইটা বড়ো ঘৰ অঁ এই এইকেইটা বড়ো ঘৰ অঁ ইফালে বড়ো ঘৰ ইফালে বড়ো ঘৰ ইফালে বড়ো ঘৰ অঁ আপুনিতো বিয়া কৰিলে ন অঁ বিয়া হ'ল অঁ কেইবছৰ হ'ল বা বিয়া পাতা মোৰতো এতিয়া কেইবছৰ দিলো চাপটো যেনিবা 6 বছৰ 6 বছৰমান হ'ল ন 6 বছৰ। অঁ তাৰপিছত ল'ৰা ছোৱালী ছোৱালী দুটা ছোৱালী দুটা কিমান ডাঙৰ ডাঙৰ হ'ল বা এটাতো ডাঙৰ অঁ এটাতো পাঁচ পঢ়ি আছে নেকি পঢ়ি আছে অঁ কোনটো ক্লাছত পঢ়িছে বা বহুত কথাটো কৰিবলৈ 6ত একটা ন। তাৰপিছত 1ত এটা অঁ একচুৱেলি আমাৰ বড়ো মিডিয়াম নথকাৰ কাৰণে এইবিলাক অঁ। পৰিস্থিতি হৈছে বুলি কৈ দিলে আৰু মানে পঢ়াটোতো বেলেগ হেৰিতে আছামিছতে পঢ়া হৈছে চাগে আসামছতে পোৱা হৈছে অঁ বড়ো স্কুল নাই হিচাপে ন বড়ো স্কুল নাই অঁ বহুত দুখ লাগিবলগীয়া হৈছেগে নিজৰ ভাষাই মানে মই এইখিনি এৰিয়াতে দাদাৰ লগত ঘূৰি গম পালোগে মানে কিন্তু টাইটেল বসুমতাৰী হয় মানে বড়ো নাজানে বুলি কোৱাৰ কাৰণে মানে অকণমান মনত মানে বেয়া লাগিছেগে মানে আপোনালোকৰ ভাই ককাইটোতো 5টা আছে বুলি ক'লে ন অঁ। অঁ 5টা আছে ন আপুনি কেই নম্বৰ হয় বা মই ছেকেণ্ডটো ছেকেণ্ড ন অঁ হ'ব তেতিয়া ন এই বৌৰ লগত অকণমান পাতি ল'ম নমস্কাৰ আপুনি কোনটো জাতিৰ হয় বা মিচিং হয় ন বসুমতাৰীৰ লগত বিয়া হৈছে কাৰণে বসুমতাৰী আৰু ন তাৰপিছত বড়ো ভাষাটো নাজানে চাগে নাজানে ন তাৰপিছত আপোনাৰ হেৰিটো মেইন ঘৰটো ক'ত আছিলে বা মেইন ঘৰটো অঁ সেয়া কিবা জনাই মোৰ ঘৰটো অঁ মাবা ঘৰটো অঁ জনাই জনাই জোনাই ন অঁ জোনাইৰ পৰা ইয়াত বিয়া হৈছেগে ন তাৰ ল'ৰা ছোৱালী কেইজন আছে বা আপোনাৰ দুইটা দুইটা আছে কোনটো কোনটো ক্লাছত পঢ়ি আছে বা একজন ক্লাছ 6ত একজন অঁ 1ত পঢ়ি আছে 1ত আৰু 6ত না কোনটো মিডিয়ামত পঢ়িছে বা আছামিছ আছামিছ মিডিয়ামত ন স্কুল ইয়াত ওচৰত ক'ৰবাত আছেনে না এইটো ওপৰত আছে এইফালে আছে ন আছামিছ স্কুল তাৰপিছত এনেকৈ ঘৰতো আপোনাৰ বড়ো ভাষা বা বড়ো কথা কোৱাই নহয় চাগে ন মিচিঙতে অকল মিচিঙত কোৱা হয় ন অসমীয়াকে তাৰপিছত মিচিং হ'ব তেতিয়া ন হ'ব ধন্যবাদ থাকিলে न'नि अबस्थाफ्रा बेबायदि आरोना लोगोफोर गुटे बैसां लुजोबो नै ओरैजाय फारसे माने दैबो जायो नालाय बेनि थाखायनो माने बैसां लुनाय जायो आरोना ओमफ्राय मानसिफ्राबोथ' जेनेबा जोंनि हारिनि रावखौ रोंला हिसाबै माने गाननाय जोमनाय गासिबो हारिमुवानो सोलायजोब्बाय लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजाय फुख्रि दं आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय नै साखाथियावनो न'खरनै दं दै लोगोफोर बिसानाबो बेबायदि बैसांसो आरोना नै नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय गासिबो बैसां न' गोजा आरोना नै बेफोर गासिबो बैसां गोजा दा जों फैयै फैयै आरो गुबुन मोनसेनि न'खराव मोनफैलायबाय दे लोगोफोर नै सानाव थांगोन आरोना जोङो दा लाबो एकदम बेबायदि गोरान अबस्था आरोना लोगोफोरनो माबायदि गोरानखा एसे माने खासि हाग्रा माबा माबि जाजोबो आरोना दैज्लांफ्राव एसे माने इफ्राव दै जाजोबनाय जाहैबाय लोगोफोर न'नि अबस्थाफ्रा बेबायदि आरोना एसे बैसां गोजा लोगोफोरनो नायना लाबानो जाबाय खुलुमबाय आदा खुलुमबाय बर' रोंगौ दा नोंसानाव आङो फैयै फैयै माने रायलायनानै बर' मोनबाय बेनिफ्राय नोंसा न'खराव बर' रायलायोना रायलायाबा रायलायोना बेनिफ्राय बाजैया रायलायो मा मानसिमोनबा बैसाग मानसि ना मिसिं आरोना होनबाबो बर' रोंगौ ना बेनिफ्राय माबाया धोरोमा मा धोरोमबा बाथौ बिबार ना बोलि बिबार ना बेनिफ्राय सिगां न'आव बबेयावमोन नोंसाना जोंना आबौ आबैनि दिनाव माबायाव बङाइयावमोन बङाइगाव BTC आव ना बेसे गोबाव जाखो बेयाव फैनाया जाबाय जों फैयोसो जन्म फैदोंना बेनिफ्राय बिदा फंबाय साबैसे नोंसा सानै सोर सासे गेदेर नों गेदेर ना ओमफ्राय फंबाय सासे दं आरोना सानैल'खा हिनजावसाफोर गैया
दङ हिन्जावसाफोर साबैसेबा 6 जन 6 जन बिनानाव बिनानाव गोजा गासिबो ओमफ्राय इसोर हाबा जाबाय साब्रै जाबाय साथाम दङ सानै दंबाय साब्रै जाबाय सानै दंबाय ना ओमफ्राय इसोरो मा जाथिसो हाबा जादोंबा सब बैसांजों बैसांजों मिसिंजों गोजां ना इयावनो बेहाय नङा सासे लखिमपुर माजुलि सिलापथार आरो मा सासेया बनो लखिमपुर बेनिफ्राय बेसे फरायदोंमोन इसोरलाय बे फरायनाया साथाम फरायदिया साथाम फरायदिया ओरैनो बेसेबांसो फरायनायबा सासे मेट्रिक पास ओं ओमफ्राय दाबो सानै दंबाय सानैयाव आरो मेट्रिक पास सासे मा स्कुलाव फरायदोंमोन बिसोरो बर' हारसा इंलिस हारसा मिडियाम ना इयावथ' बर'बाबो बर' स्कुल गैया हिसाबै ना गासिबो माने हारसायावनो फरायनायानो गोजा ना ओमफ्राय नोङो बेसेसो फरायदोंमोनबा मेट्रिक पास ना नोंबोथ' हारसायावनो फरायदों ओमफ्राय हाबा जाबाय दा गथ' गथाय साबैसेबा गथ' सानै सानै बाजैयाथ' जेनेबा मिसिं जाहैबाय बेनिफ्राय आं नुदों जेनेबा बेखिनियावथ' गासिबो माने गुबुन हारिनि गाननाय जोमनाय गोजा ड्रेसा बेनिफ्राय रायलायनायाबो गुबुन हारियाव बेनिफ्राय नोंसानाबा माबायदि गानोबा बाजैया जोंना मोननायखौनो गानो मालाबा दख'ना मालाबा सारि बर' हारियाव थांबा दख'ना गानलाङो बेबायदि आरोना गोबां माने दुखुनांथाव आरोना आं माने मोनदों मानो होनना बुङोब्ला बर' जानानै बर' रोङा रायलायनायाबो बर' नङा गाननाय जोमनाय हारिमुवा बर' नङा माने जोङो जेनेबा हमना ला बर' हिसाबै बर'नि गाननांगौमोन बर'नि जोमनांगौमोन ना बेनिफ्राय नोंथाङा बेबायदि जेनेबा हमना ला बर'नि हारिमुफोरखौ फालिनो गोसो जायोना जायाबा बैसागु मागो बेफोरबायदि जोंना सब फालिजोबो फालियोना बर'जोंबो आरो बैसां थाबा बैसाङा मा जों सोलिनांगोन जे ओंखायनोथ' सब सानदा थान्दा ओरैनो सोलिनो थाखाय हरो आरोना बेनिफ्राय बैसागुफोर मागियो दा मागियोना दख'ना गानना मागियोना इसोरनि ड्रेस गानना मागियो दख'ना गानना मागियोना लोगो जानांगौ आरो ओमफ्राय दामनाय देनायाथ' जेनेबा जोंनि बर'निफ्रा खाम दामो सिफुं दामो बिदिथ' गैया खोमा गैयाना धलजोंसो दामो इसोरना ना बेबायदिनो जेनेबा सोलिनो गोनां जायो आरोना दामानि जोंना फैसा जानानै मागि लानो बर'नि बिदि जाजोब्बाय आरोना ओमफ्राय दाथ' जेनेबा हमना ला बर' हिसाबै बर'नि हारिमुखौथ' फालिनो गोसो जायो खोमा बैसागु मागोफोरखौथ' जेनेबा फालिनो गोसो जायो मा खालामनो उपाय गैयाना गासिबो जेनेबा गासिबो गुबुन हारिनि गेजेराव थानाय हिसाबै माने गुबुनजोंनो थांफानो गोनां जायोना होमबाबो गावनि हारिमुफोरखौ गारनाङा धर्मफोरखौ गारनाङा ओमफ्राय न'फ्राव गथ' गथायफोरखौ एसे बर'नि रायलायनो फोरों जों जुदि बेबायदि जुदि सासे जुदि गुबुननि रायलायोबा गाननाय जोमनाया सोलायलाङोबा जोंनि बर'फ्रा माने गोमालांजोबगोन हारसानि गेजेराव सोरबाया मिसिंनि गेजेराव बिदि थायै माने हारिमुफ्रा बिराद गोमालांनो हमदों आरोना जाहाथे एसे फोथांना लाखिनो नाजा गावनो माबा खालामा आरोना बेबायदि ओंखाम गोरलैफोरनि माबा होयोना होआ फुजा होगोन ना होआ होयोना मा मासाव होयो आघन मासावनो होयो नामा आघन मासाव माने जोंना बिदि माबानानै दोनो आरो थिखांनानै दोनो ना मागोआव होनो सानोमोन मागोआव होनो हादिया एबार गथ' फिसाया एसे उसुबिदा जानानै दा बैसागुआव आरो मानिनानै दोनफिनबाय आरो बैसागुआव ओमफ्राय नोंसा आयुफोरनाव मोनगोन मोनबाय ना बेसे गोबाव जाखो बारा गोबाव जायाखै बोसोरथाम बिदि जाबाय आरोना गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला ना मादै एसे रायलायनि दे ओरैजाय खुलुमबाय मादै बर' रोङो दा आबैसो जायो आबैसो जागोन ना आबानि गुगामुख जयपुर दे खुलुमबाय दे आबै दे खुलुमबाय एसे आइथिंफोरा थाबायनो हायाखै बैसोआबो बिराद जाबाय ना आं बेरायनानै नोंसानावसो गासिबो बर' मोनजोब्बाय आं नै आदाखौबो बर'नि रायलायनो मोनबाय दा नोंजोंबो बर'नि रायलायनो मोनबाय आबैयाबो बैसांबाबो रायलायोना रायलायनांगौ जोंनि न'खरा रायलायजोबो रायलायनांगौ बर'नि रायलायनांगौ ओमफ्राय खबरा मोजां दा बिदिनो
बैसोआथ' जाबाय खोमा बिरादनो जाबाय जों बिजिनिनिसोमोन बिजिनि एकदम माबानि बड'लेण्डनि दा बड'लेण्डखौ गारनानै बेयाव थाफैनो गोनाङासो दुखुनांथाव जादों आनि थानि थाफैनो गोनाङासो बेसे गोबाव जाखो बेयाव फैनाया आबै खमबाबोथ' जाबाय खोमा 40 बोसोरसो जानांसिगौ खोमा बारबायसो खोमा ना 40-50सो जाबायानो खोमा जोंनिया गोदो बिदि लेखा फराबो गैया माबाबो गैया ओमफ्राय मोनसे खोथा आबै जेनेबा हमना ला नोंसा ओजोंनिफ्राय फैनानै बबेबा बेनि अनगायै बबेबा जायगायाव दंमोन नामा ओरै गिदिं मबाइलखै गिदिं बबेयाव थाबोनाय दासिम गोसोआव दङ बहाबा हाजारामायाव थालाय बहाबा बर'फोरजों थालाय बिदिनो होमबाबो बर'नि रायज्लायनायखौ गाराखै ना गारनाङा गारोबा हारिमुआ गोमालांगोन आबै गारथारनाङा दासिम मोनबैसेसो जायगा सोलायखो होनदो एसे मोनफैनायालागै खेबसे आरो गामियाव खाथियाव दाब्रैसो जाबाय दाब्रैसो जाबाय बेनिफ्राय बिजनिनिफ्राय बोरै आनि थानियाव मोनफैखोबा बोरायफोरा लाबोबाय बोराया बा बोरै फैखोबा बोरायाबा खथ' बांगाल जुदु जानायाव बांगाल जुदु नुबोदों आरो बर'नि मा बर'नि पिटिसिन दर' बे समाव खारबोदों बेनि उनाव खारबोदों दाथ' गोबां दुखुनांथाव होननांगोन मालाय बिटिसिआव थानानै ग्रोम ग्रोम रायजो जादों नोंसा आरो बिटिसि गारनानै एकदम आनि थानि दैमा सेराव खासि हाग्रा सेराव बालाबारियावसो रायजो जाफैनो गोनां जाबाय ना बै गोबां दुखुनांथाव होननांगोन देसाव थानायावबो हाग्रा बारि मानि खारखोमानानै थाहैनो मोनदों सोरखौबा बाख्रिनिफ्राय गारहरनाय सोरबा माबानाय गावजों गाव बर'जों बर' सोरबाया एबसु सोरबाया पिटिसि होननानै माबा जादों दावराव जादों बे समावबो ना बुलाय सोलाय बुथारलायनाय होसोलायनाय गावलायलायनाय थांनानै गफं गफा मानसि नुलाया माबा सारलायनाय गोबां माने माबाफोरखौ मोनबोदों आरोना नोंसोरो एकदम सिद्दगयारि बेफोरबायदि नुबोजोबदों सिद्दगयारि होननायाथ' हिनजावानो साथाममोन हिनजावानो साथाममोन गाय खालाम गाय खालाम ओमफ्राय फिसाला फिसाजो साबैसे आबै नालाय साथाम साब्रै फिसाला साबैसे फिसाजो साबैसे फिसाला साथाम हिनजावफोर साब्रै बेनिफ्राय बेयाव फैजोब्बाय ना ओजों दं बिटिसिआवबो दं बिथिं गैला ओजों गैला बेयाव फैजोब्बाय गासिबो दा बबेयाव दं ओमफ्राय दा फिसालाया गिदिरा ओइ आरि सेराव दं ओमफ्राय दिगलगुरियाव दं दिगलगुरियाव सानै दं हिनजावसाया सासे गेदेरथारा थैबाय आरो बबेयाव हाबा जादोंमोनबा बेहायनो बेफोराव लेथेर फेथेर गामि दोनदोंमोन गामि दंबा गावजों गाव बर'जों बर' लेथेर फेथेर गामि दोनदोंमोन दे होमबा गोजोननाय थाबाय दे बाजै फै एसे रायलायनि फै खुलुमबाय बाजै नोंथांखौथ' बर' नङा होनना खोनादों मा हारिनि मानसिमोनबा आं बैसाग मिसिं ना बबे जायगानि मोनबा खाथियावनो नामा दिगलगुरा होननायबो दं आं बेखिनि एरियायाव गासिबो गिदिंनानै मोनजोब्बाय नोंथाङाथ' गुबुन हारिनिबाव जोंनि बर' जानानै बर'आनो बर'खौ रोंबावा रायलायनो रोङा बेखायनो नोंथांनि न'आव फैनानै एसे गोजोननाय मोनबाय नोंजोंबो एसे रायलायनोसै आदाजों रायलायखांबाय आदायाबो बर' रायलायबाय नै आबैयाबो बर' रायलायबाय दा नोंथाङा गुबुन हारिनि मोनब्लाबो बर' हारिजों हाबा जाबाय हिसाबै बर'खौ नोंथाङा सोलोंबाय रोंबाय बेनि थाखायनो नोंथांजों एसे रायलायनोसै खै बोसोर जाखो हाबा जानाया 2010 26 16 जाबाय ना दा 16 बोसोरानो जाबाय दंना ओमफ्राय नोंथाङाथ' जेनेबा गासिबो रायलायनाय बायदिसिनाखौ बर'नि रोंजोब्बाय रोङो ना ओमफ्राय गाननाय जोमनायफ्रा दख'नाफोरखौ
दख'ना गानो बेनिफ्राय मालाबा जेनेबा गुबुन हारिनियाव थांनो गोनां जायोब्ला बेबो दं बेबो दं होमबा जेनेबा माबाखौ गानो आरोना मिसिंनिखौबो गाननो गोनां जायोना मोजाङानो जादों गैया मुजु हाबा जाबाय जितिया फिसायनि धोरोम फिसायनि हारिमुखौथ' लाखानांगोन बेनिफ्राय गथ'फ्राबोथ' जेनेबा बर'आनो रोङो ना एसे रोङा आरो आंनि बायदि ओमफ्राय दाथ' जेनेबा हमना ला दुखु नांथावा बेसो जाहैबाय जोंहा बर' स्कुल गैया खाथियाव बर' स्कुल गैया हिसाबै माने गुबुन हारियाव फरायनो गोनां जायोना टेकजुरियाथ' गोजान जायो जोंनिया एसे गैया ओमफ्राय इयाव दै लोमो नामा नोंसानाव न'फ्राव दै लोमो अखानि दै ना आगोलाव दैमानि दै दा आलिखौ खोबाय बै माथावरि जानाय हिसाबै दा दैया इयाव फैला आरोना अखानि दैया माबा जायो आरोना दै लोमगोन नांदों बिदि बाला बालि फबबाय दं बाला गोजा बेनिफ्राय नै ओरैजाय नुदों बाथौ थारमाने बाथौखौ फालियो आरोना दे जागोन दे गोजोननाय थाबाय अबेनिफ्राय फैदों गुगामुग जयपुर एसे नायनि र' नै ओरैजाय इखै बाथौ आरोना इसाखौसो नुबाय आङो इयाव फैनानै गोबां गिदिंबाय खिन्थु रावहाखौबो बेबायदि रायलायनाय बर'नि जेनेबा स्पस्त बुंनो रोंनाय बेबायदि मानसि मोनाखैमोन आरोना इसानाव फैनानैसो माने एसे बर'नि रायलायनो मोनबाय एसे गोजोननायबो मोनदों नाथाय माने दुखुनांथावखौ बेखौसो मोनदों गथ' गथायफोरखौ फोरोंनो थाखाय बर' स्कुल गैया आरोना लोगोफोर बिनि थाखाय एसे गोसोखौ दुखु मोनदों आरोना ओमफ्राय न'फ्राथ' इदि आं दहायनो देखायखाबाय बाजिया साहा होफैलायबाय आरोना नै साहा लोंनोसै भिडिअ बानाय एसे मेंनाय बायदि नुबाय खोमा जोंखौ बाजिया साहा फुदुंलायना होबाय नै साहा लोंनोसै दे ला नोंबो लादो मोनसे साहा लोंग्रोन दै बिदिबा लोगोफोर माबायदि अबस्थायै दं बिसानावबो थांनि दा जों फैयै आरोबाव मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय दै लोगोफोर बिसानि नुथायखौबो एसे नायनायजों लोगोसे बिसाजोंबो एसे रायलायना लानि बर' रोंगोन ना रोङा फै बेबायदि आरोना अबस्थाफ्रा खासि हाग्रा गोजा आरोना ओरैजाय सिगांखैबो न'नि अबस्थाया बेबायदि आरोना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय नै सायाव थिं दं बेनिफ्राय औवानि बेरा आरोना लोगोफोर आदै फै हेरजा फै एसे नै इसानावबो मादै दं आरोना एसे सावरायनोसै इसानाव नै न'आ इसानाबो बेबायदि आरोना मोनसे जायगायावनो सावरायनोसै आदै मादैमोनजों खुलुमबाय आदै आदैनाव फंनैसो बाथ्रा सोंनि नोंथाङा गाहेला हिसाबै आदैया बेयाव फैनाया बेसे गोबाव जाखोबा बोसोरसेल' जादों बोसोरसे बेनि सिगाङाव बबाव दंमोन बारनाय ओरैजाय मा जायगामोन बेलाय बेनोमोन गामिया दिहिरि नल'नि फार्म होनो दिहिरि नल'नि फार्म ना ओमफ्राय इयाव फैनाया बोसोरसेल' जादों ना बोसोरसे जादों बेना बोसोरनै जाबाय बेनिफ्राय सिगां जोनोम जायगाया बबेयाव मोनबा आदैमोना नाहरबारि गुगामुग नाहरबारि धर्मपुर नाहरबारि नोंसिनि जोनोम जायगाया जोंनोमोन ओमफ्राय इयाव फैनाया होमबा बारा गोबाव जायाखैना बेयाव फैनाया थारमाने जोंनि जनमासो हजों जों उन्दैयावनो आफाया लाबोबायना खारसलायाव बै लाबोनानै खारसला ओमफ्राय आदै मोनसे खोथा फिसाला फिसाजो साबैसे दंबा आंना गैया होननानै बुंनांसिगोन आरो दा फिसाला फिसाजो गैया ना फिसाजोफोरा दंमोन मालायनाव हरजोब्बाय साबैसे दंमोनबा सानै ओमफ्राय फरायनायफ्रा बेसे फरायदोंमोन मेट्रिक पास जानाय गोजामोन मेट्रिक पास ना बर'आवनो फरायदोंमोन ना नङा हारसानियाव हारसायाव फरायदोंमोन ना ओमफ्राय हाबा जाजोब्बाय होमबा हाबा जाजोब्बाय मा जातिजों जादोंबा हाबा सासे सुतियानाव सासे मिरिनाव इयावथ' आङो जेसेबां नुदों सोंदों गासिबो माने गुबुन हारिनावल' हाबा जानाय गोजा आरोना इयाव जेसेबां गिदिंदों आं गासिबो इदिल' मोनदों बेनिफ्राय नोंथांमोना न'आवथ' जेनेबा रायलायनाय बेफोरथ' गासिबो बर'आनो रायलायोना ओमफ्राय गाननाय जोमनायफ्रा बर'आनो ना माबाखौ लांगा दख'ना जों थांबा गानो ओमफ्राय नङाबा बिदि मेख्ला गाननानै बेरायो गामियावबो बिदि ओमफ्राय दस्रायाव बिदि मेख्ला गाननानै बैसागुफोरखौ
बर'नि माबा खालामगोन खालामा नियमफोर खालामगोन खालामा बैसागुखौ जोंना बावनाया बर'नि बावो आखौ बर'नि बावो ओमफ्राय मोसानाय मुसुरनाया मोसानाय सोरजों मोसायो हारसाफोरजों जायो आरो हारसाफोरजों जायो जोंहाथ' बर' बारा गैया नङा ओमफ्राय धोरोमा सोरबा जोंहा ब्रह्म ब्रह्म खबाथुमनाय लायो नङाबा बैयाव बाबुफोरनि होमबा मादैजों एसे रायलायनि खुलुमबाय मादै बर' रोंजोबो दा ओमफ्राय मादैना जोनोम जायगाया बबेयाव मोनबा जोंनिया ओं बेहायनो फेकजुरि होमबाथ' बर' जायगायावनो बारु ओमफ्राय दानि रायलायनाया आदैमोननि नामा ना नङा दङा जोंना इयो बेलेग इयो बेलेग ना ओमफ्राय फिसाला फिसा साबैसे दंबा जोंहा फिसाला बेसे गिदिर गिदिर जाखो देरबाय बिहामजोआनो लाजोब्बाय बिहामजो लाबाय फरायनायफ्रा ओरैनो बेसे बेसे फरायदोंमोनबा ओरैनो मेट्रिक पास खालामदोंना ओमफ्राय बिहामजोफ्रा मा जाथिनि बैसां मिसिं ना बेयावथ' जेसेबां माबा खालामदों गासिबो मिसिङानो गोजा बारु गासिबो नुदों मिसिङानो गोजा बे फारसेखि फरायनाय बायदिसिनायाबो गुबुन हारियाव जाबाय हारसायाव फरायनांबाय बेनिफ्राय बिहामजोफ्राबोथ' गासिबो मिसिङानो जाबाय ओमफ्राय रायलायनायफ्रा न'आव बिहामजोआ मा रायलायो बर' रायलायो दंना गैया न'आवलाय मानसियालाय जुदा जाबाय जुदा जाबायना दे गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला मादै दे अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेल एबा गोदानै हाबन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर मिथिबायना गोबां दुखुनांथाव आरोना बेखिनि एरियायाव जियादल दिहिरि जायगायाव माने रायजो जानायफ्रा बर' जाब्लाबो रायलायनायफ्रा बर'नि नङा बेनिफ्राय गाननाय जोमनाय हारिमु फरायनायफ्रा माने गुते गुबुन हारियाव गोजा आरोना लोगोफोर आं जेसेबांखिनि बेरायना मोनदों बेखौनो दिनैनि ब्लग भिडिअआव माने जोंनि बर' रायजो राजाफोरनो देखायनो होननानै बेखिनि भिडिअखौनो लाना फैदोंमोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों।